नोङो थांग्रोगोन नोंनि उनाव बे जिथुनाखि हिन्जावसा हौवासा सानै दं बिसोरबो गोमालांजोबगोन माने जाहैबाय फैसा जागोनथ' आरो सब लेखा जाजोब्बाय न'खाय ओरै जाबाय आरे अभाब जाबाय माने दुरबलबाथ' गोलैखायोमोन आरो रिसिभ खालामला इसोर माने खामानिया जानायखाय रिसिभ खालामला होननानै माने बियो बाक्सोखौ खेवना नायबाय 8टा 9टासोआव बिसिया ओमफ्राय आङो दुब्लियाव दंमोन मावफुनाय दिन नालाय ओमफ्राय आं सोंफैबाय माने दुगैनानै माने आङो हाबनानै नायबाय बाक्सोआ खोलिबाय थफ्लाया माथो जेरै दं एरैनो दं नंबाय आरो आं ओमफ्राय मेन साहबनाव सोंबाय आं थफ्लायालाय माथो बिरै मानोथो खेवनानै दोनखो मालफोरखौ बिथरन खालामना हैनांगोन ना फैसाखौ रानना हैनांगोन जाहैबाय आं फैसाखौ माने 20,000 नांगौ जाहैबाय 20,000 नांगौ होननायाव माबा न'आवबो दंखायोमोन नालाय 1 लाख जमा खालामनानै नेम निथिखौ खालामनानै होबानो माने नोंसोरो मालखौ मोनगोन जाहैबाय माल मोनोबालाय खालामनोसै होनना खालामबाय फैसाखौ जुनानै बाक्सोआव माने लिरबाय सिङाव ओमफ्राय लिरखांनानै ओमफ्राय दाना लक मारिबाय बेखौ दांलाबायनाङा बे जेब्लानाखि माबागोन अब्ला जोङो बेखौ बेखेवनानै नोंसोरथ' रोंखानाय नङा जों बेखेवना होफैगोन। नोंथांमोननि गामियावबो सोरबा साधु सन्यासि फैनानै सोरबा साधु बाबा फैनानै सोरनिबा न'खराव हाबनानै बा नोंथांनि न'खराव हाबनानै नोंथांखौ माबा माबि बाथ्रा रावजों नोंथांखौ बायदिसिना बुंदों नामा? बुंनानै नोंथांनिफ्राय थाबिस आरो बायदिसिना ग्रह दाननायनि बाथ्रा बुंदों नामा? बुंदोंब्ला नोंथाङा दिनैनिफ्राय सांग्रां जा। मानोना जोंनि मोनसे राङापारा हालामनि सिङाव थानाय सासे सुबुं जाय राङापारा टाउननिफ्राय फ्राय 30 किल'मिटारसो गोजान थराबिल गामियाव फैनानै सानैसो साधु बिथांमोना फैनानै माखासे सोलो फान्दायनायनि गेजेरजों सासे आदानिफ्राय रां लुथिनानै लाना थांनाया दिनै सोराङाव फैदों। नोंथांमोना आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन जिहेथु बिथांनिफ्रायनो गोबां रांखौ लुथिनानै लाना थांदों होननानै मिथिदों। गिबियाव जाथाया माबायदि जानाय? गिबियाव बिथांमोना फैनानै ओमफ्राय लांग्रायाव उसु गुथु खालामनानै ओमफ्राय आं सोंबाय कि दादा होनबाय किबा बेमारार कार्ड আছে চাবচোন ओरै होनबाय ओमफ्राय गाव बहिब পাৰিম दादा ओरै होनबाय बहिब পাৰিब होनबाय ओमफ्राय बहिब পাৰিब होननानै चेयार होबाय चेयार होनानै ओमफ्राय लोगोसे जिरायनानै बिथाङा लाइनाव फैबाय बियो दाना थाबिस बायदिसिनानि खोथा फैनायाव बेमार नोंसा फादारा ओरै थोरै दायनाजों जाजादों ओरै थोरै होननायाव जोंहा ओमफ्राय न'खराव रायलायबाय माबोरै जागोन माथो बोरैबा होनबाय नायनो नामा होनना नायबाय नायनायाव माने बिथांमोना बुंबाय थाबिस लानांगोन थाबिस लानो होबाय ओमफ्राय थाबिस लानायाव एसांखिनि नांगोन जाबाय ओमफ्राय बै नागिननि जिथुनाखि मा होनो बे नागिनाव जिथुनाखि मानेक थायोनो बे मानेकखौ माने होनांगौ बियो दाम 20,000 नांगौ होनबाय दाना बेखौ नोंसोर नागिरना मोननाय नङा जाहैबाय ओमफ्राय बेखौ जोङो सासे मानसिनो लाबोदों जाबाय सासेया बे सानै फैदोंमोन ओमफ्राय सासेया एसे दोरोदलांबाय सासेया ओमफ्राय बुंदों बै बाबानाव दङ बे बाबाखौ नोङो आथिङाव हमब्ला बे गुबुननो लाबोनाय दङ बेनो होगोन जाहैबाय ओमफ्राय बे मानिकखौ थाबिसाव सोगोन आरोना ओमफ्राय बे थाबिसखौ माने इयाव मोना जाहैबाय कलकाता इथिं साइडआवसो मोनोनो ओमफ्राय जाला माला मानसिया बेखौ माने मोनबाबो माने 2 नम्बरि मोनो जाहैबाय ओमफ्राय बिदि बुंबाय नालाय दे होमबा बाबा दङबा बेखौनो माबा मोनसे खालामना हो होननानै माने एकदम आथिं हमलायनानै माबानायाव माने होबाय आरो बियो পাৰিম একজনৰ আছিলে আনা সেইটো তোক দি যাম মই লাগে কিবা এটা কৰি দিম তাক ओरै जालायबाय ओमफ्राय होबाय थाबिसाव सोबाय थाबिसावबो होनाया बे जोंहा जिथुनाखि हिन्जावनि मुसुगुर आगदा ओमफ्राय आंनि मुसुगुर आगदा लानानै थाबिसाव सोबाय ओमफ्राय जन्थ्र मन्थ्र बिदिनो कालिचरननि माबाखौ एसे माबानानै मन्थ्र रायबाय
फुफु खालामबाय बेनिफ्राय खालामनानै बेनिफ्राय दै गिलाससे बिबाय दै गिलाससे बिनायाव जाहा मेनसा बाहैबाय दै गिलाससेखौ ओमफ्राय बेखौ ओइ दै सान्थि बायदिनो जेनेबा बानायबाय थुलुंसि बिलाइ बिबार होनानै बे दैया माने गोथाव माने गोदै जाबाय किमान মিঠা কিমান কি হৈ গ'লে পানী তহঁতৰ পুৰা ঘৰত বিপদ বহুত ডাঙৰ বিপদ হ'ব তই কিন্তু জীয়াই থাকিব নোৱাৰিব একদম বিছনাত পৰি যাবি এইটো কাম কৰি ল'ব লাগিব जाबाय सिगिबाय बहुत गोगोम सिगिबाय आरोना ओमफ्राय आंबो नोंबाय ओमफ्राय रायलायबाय हाब बिदिबा मा खालामनोलै माथो गोगोम बुंथारबाय माथो जाबाय आरो आं ओमफ्राय माने गावसोर बुंनाय मथेबाथ' आंनि जिथुनाखि थैनि खुदिया माने सानै दं आंहा बे सानैनि खोथाखौ बुंनो माने नोङो थांग्रोगोन नोंनि उनाव बे जिथुनाखि हिनजावसा हौवासा सानै दं बिसोरबो गोमालांजोबगोन माने जाहैबाय आंनि जेनेबा थैनि माबायानो थानाय नङा आरो आंबो थांगोन माने बिथांमोनाबो थांगोन जाहैबाय बेनिफ्राय मेनसाबा थागोन ओमफ्राय मादारा थागोन जाहैबाय ओरैबायदि गोगोम सिगिदों आरो माने ओमफ्राय खामानिखौ आवलायना लाबायब्लाथ' दा मावाबा जानाय नङा ना होननानै मावनो गोनां जाहैदोंमोन माने बेयाव माने थाबिसाव माने 20,000 नांगौ जाहैबाय 20,000 नांगौ होननायाव माबा न'आवबो दंखायोमोन नालाय 20,000खौ माने खामानिया जागोनबालाय बेमारखौ दानगोनबालाय मादो आरो आफायाबो दायनाजों जाजाखानाय खस्थ' मोनखानाय नालाय आं फोसाबनो हायासै आफा मैसा माने गोलाव माने एकदम बिसोर माने मिथिखादों नामाथाय गावसोरसो गोरों बायदि बुंबायना बेयावनो आंना फोथायना बांसिन जाबायमोन आरो जिथु नोंथांनिफ्राय बायदिसिना बोरै रां लुथिनायनि नोंथांखौ मानि साजायनानै बाथ्रा बुंनाय बिसोरो बेनिफ्राय दा बे मोनसेया थांबाय बे मोनसे दफासेया थांबाय बेखिनिया 20,000 थांबायना गिबि खोन्दोआव नोंथांनिफ्राय 20,000 लांबाय लांग्रोबाय ओमफ्राय सेकेन्ड चान्सआव खनसे फैगोन नेक्स्टआव खनसे फैनानै ओमफ्राय बुंफैबाय दा खामानियाथ' माखासेया जाबाय दा आरो मोनसे खामानि दंना बहुद माबा माल दं नोंसोरनाव ओरै थोरै मोजां धन दं जाहैबाय मावगोन ना मावा जाहैबाय दानाथ' बैयाव थाबिसाव माल दं नालाय आङो माने गोसोआ माने दै जानानै माने दंमारोबालाय मावगोन जाहैबाय मोनगोन जाखागोन जाहैबाय नोंसोरो 1 लाखसे फैसा जमा खालामनांगोन जाहैबाय 1 लाख जमा खालामनानै नेम निथिखौ खालामनानै होबानो माने नोंसोरो मालखौ मोनगोन जाहैबाय माल मोनोबालाय खालामनोसै होनना खालामबाय खालामनानै 1 लाखखौ बुथुमनानै हिस्ट्रियाव फानबाय नेम निथि खालामबाय गावसोरनो खालामबाय नेम निथिखौ ओमफ्राय आंनो जगार होफैबाय हि गोसोम गांसे ओमफ्राय बै दर्जि खुन्दुं गोसोम बै मुस्रा मोनसे बेखौ माने बहि दिस्तासे बिदिनो लाबोनानै सिन्दुर लाबोबाय बिदिनो लाबोनानै माने होबाय जगारा बारा गैया आरो धुप पेकेट ओमफ्राय थाव होफैनानै माने माबाबाय आरो ओमफ्राय नेमखौ खालामबाय गावसोर फार्स्ट टाइमाव गावसोर नेमखौ खालामनानै होबाय ओरै थोरै देखायना होदों माने फैसाखौ जुनानै बाक्सुआव माने अम लिरबाय सिङाव ओमफ्राय लिरखांनानै ओमफ्राय दाना लक मारिबाय बेखौ दांलाबायनाङा बे जेब्लानाखि माबागोन अब्ला जोङो बेखौ बेखेवनानै नोंसोरथ' रोंखानाय नङा जों बेखेवना होफैगोन हाब बिदिबाथ' बिराद मोजांसो नोंसोरनो बख'थारगोनबा नोंसोर नेम खालामदों नोंसोर बख'गोन नालाय साबसिन आरोना बिदि सानबाय ओमफ्राय दे होमबा 7 दिननि एसे गोबावबो नांगोन 20-15 दिनबो नांनो हागौ बेलेगावबो 21-22 दिन लायो ओरै जाहैदों जों बहुद दिहुननो हादों ओरै जाहैबाय बहुद दिहुनदोंबालाय दे 1 लाखखौ बुथुमनानै माने आङो गुबुननिफ्राय लाबोनानै माने होदोंमोन आरो ओमफ्राय दा आंहा मा जाखो माने उल्थासो जाहैबाय माने केसा जोबथारनायाव माबायदि जाखो जोबथारनायाव बिसोरो दा बेनिफ्राय बिथांमोना फन हरोमोन फन हरबाय थायोमोन ओमफ्राय समा गेजेर नांनाय लोगो लोगो बिथांमोना फन रिसिभ खालामला ओमफ्राय जोंहा मेनसाबा माने जोंनानै मा जाखो होननानै माने बियो बाक्सुखौ खेवना नायबाय 8टा-9टासोआव बिसिया ओमफ्राय आङो दुब्लियाव दंमोन मावफुनाय दिन नालाय ओमफ्राय आं सोंफैबाय माने दुगैनानै माने आङो हाबनानै नायबाय बाक्सुआ खुलिबाय थफ्लाय माथो जेरै दं एरैनो दं
नंबाय आरो आं ओमफ्राय मेनसावनाव सोंबाय आं थब्लायालाय माथो खेवनानै दोनखो मालफोरखौ बिथरन खालामना हैनांगोन ना फैसाखौ रानना हैनांगोन जाहैबाय आङो फैसा जागोनथ' आरो सब लेखा जाजोब्बाय न'खाय ओरै जाबाय आरे अभाब जाबाय माने दुरबलबाथ' गोलैखायोमोन आरो ओरैबायदि जायो ओमफ्राय ब्लां खेवना दोनबाय नालाय ओमफ्राय नायबाय आङो जानाय नंलालै माथो उल्थासो जाबायलै आंना बुस्थुआ आंखौ फुथारलांसिगोनलै होनना फुथारलांनाय जाहैबाय आरो माने ओमफ्राय दा इसोरो दा फनबो हरला माबो हरला नालाय बिदिनो थानानै दा आरो बेखौ नायबाय गोसोआनो माने बरबाद जाखाबाय माने लाइफआनो खतम ओरैबो जाया ओरैबो जाया जाहैबाय। दा बिसोरनाव फन हरोब्ला मोनगोन ना मोना? रिसिभ खालामला इसोर माने खामानिया जानायखाय रिसिभ खालामला माने। दा नोंथांनि अनगायैबो सोरबा गामियाव गुबुनफोर दंबावो नामा? गुबुनखौ दाथ' आङो एसे खोनादों बै जोंनि जिथुनाखि साहागालै बिथांमोना माने बिसहरि जाखारनाय आरो मानसिया बिथाङाबो माने दाखालि मंगलबार खालि जादों आरो जेनेबा जाथाय बिसोरनिया माने सिस्टेमा गारिजों फैदोंमोन माने मा गारिमोनथाय मारुति माबा जिप आरो जिखुनु कार लाना फैदोंमोन बे आंनि लांगोनायावनो माने अखा हादोंमोनलै मंगलबार ओमफ्राय इदिनखालि सानैमोन ओमफ्राय ओंखारनानै माने बै जोंहा न' खाथियावनो बाबा दं मनिराम बाबा बिथांखौबो सोंखारिदों बिथांखौ खिन्थु लोगो मोनासै दुरभाग्य बिथाङा माने थांबाय इयो टाउनथिं ओंखारलांबाय आरो बिनि फिसालायाबो फैदों बे समावनो बिसोर गारियाव दंमोन ओमफ्राय बारलांबाय खुदिया लांदों स्कुलाव बे समावनो माने ओइ बे जोंनि गामिनिनो दुर्गानि फिसाला बिथाङा बै जोंसार होनो बिथांनि नामखौ बख्रादब मानसिया बिनाव सोंनानै माने मनिराम बाबाखौ सोंबाय थानायाव माने आं सोंहरदोंमोन बिथांमोनखौ मा गोनां जादों बे गारि लाबोनाय हिसाबै माबाफोरसो फैबाय नामा होनना आं सन्देह माने आंहा गोसोआ मानियाखै बाथौ बे थानसालियावनो हाबना दंमोन आङो लिरगासिनो दंमोन ओमफ्राय लिरखांनानै ओमफ्राय थानो हायिनि सोंहरबाय आङो सोंहरनायाव माने बिथांमोना मा होनदों नम्बर আছে नाखि आमार मनिराम बाबार जाहैबाय আমি নম্বৰ লোৱা নাই কিন্তু ঘৰটো বেছি দূৰ নহয় অলপ গ'লে পাব মানুহ নাই কিন্তু এই বাহিৰত ওলাই গ'ল এই মাত্ৰ ল'ৰাও গ'ল जाहैबाय आङो ओमफ्राय दाना फैगोन बायदि जादोंमोन बिथांमोना हिन्जावा आवगायबोबाय अखाबो हादों नालाय लिंहरथ'बायमोन आरो आं ना खिन्थु आं गोसो मानियाखै नालाय लिंहरथ'दोंमोन माने आङो इसोरखौ माने एसे माबा सन्देह मोननाय बायदि मोनबाय थादों माने गोसोआ आफसुसबो जादों आरो नंगौना नङाबो नंदों मालाय खिबाजानि इसानिनो नायखांगिरि इनिनो खोरबो माबा मोनसे थानो हागौ थाबिस लांनो फैदों जानो हागौ डाइरेक्ट बुंना लाबा खैफोद जागोनबो सानदों आरो आं माने बेबायदिनो मालाबा फैबाय थायो नामा बिथिंबो? मालाबाथ' फैयामोन फैनाया बे 2024आवनो माने फैदों आरो फैनायालाय माने गासै रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ माने जाहाथे आंनि बायदि खैफोदाव दा गोलैथों बयबो सांग्रां जानानै थाथों आफा बोराइ बाथौनि अननायाव माने जालांबाय जाबाय आंनिया खहा जाबाय दा रायजोफ्रा गुबुनाबो खस्थ' दा मोनथों आंनि बायदि दाजाथों इसोराबो दाहोथों आरो इयुनावबो दाजाथों आंनावबो आरोना आंहा एसे खहा जाबाय गासै नोंथाङा बेसेबांसो खहा जाखो होनना फोरमायगोन? जायखिजाया माबा जाहैबाय 175,000 1,70,000 नंगौ गोबां दुखुनि बाथ्रा जिहेथु थोब्ले माब्ले जिहेतु न'खौ सालायनो गोनां जाखायो थेवब्लाबो माखासे दुथां सादुफोरा फैनानै माखासे पन्डित बिथांमोना गावसिनि सोलो बोलो बाहायनानै बायदिसिना बाथ्रा बुंनायनि गेजेरजों सासे सुबुंखौ सिगिनानै जिहेतु गोबां बाथ्रा बुंनानै गोबां रां लुथिनानै लांनाया गोबां दुखुनि बाथ्रा जिहेतु बिथाङा जिहेतु गोबां रां थगायजालांबाय रां गोबां लुथिनानै बिथाङा लांजाबाय जिहेतु गुबुनाबो दाजाथों दा नोंथांमोननि गामियावबो मालाबाफोर जुदि सादु बाबाफोरा गोबां बायदि बायदि बाथ्रा बुंनानै जुदि नोंथांनिफ्राय माखासे बायदि लानांगौ बाथ्रा थाबिस बा बायदिसिना फुजा फाथाल होनांगौ होनना बुङोब्ला नोंथांमोना दाफोथाय